खुलुमबाय सोरदों दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा 43 नं तामुलपुर विधानसभानि इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै बिजाथिलाइखौ गथायबाय। बे समाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आथिखालनि एमपि बिथां प्रमद बर' बिथाङा 43 नं तामुलपुर विधानसभानिफ्राय बे समाव बिजाथिलाइखौ गथायबाय। गोबां रायजो राजाफोरनि लोब बाहागो लानायजों बे समाव बिजाथिलाइखौ गथायबाय बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो बिथां प्रमद बर' बिथाङा बिजाथिलाइ गथायनायजों लोगोसेनो गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव जे आसाम विधानसभा बे विधानसभायाव बर'नि माखासे मानि जेंना एबा बिटिसि हालामनि सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै गोबां जेंनाखौनो बे समाव खामानि मावनो थाखाय नाजागोन एबा मावनो थाखाय आसाम विधानसभायाव बाथ्रा दैखांगोन होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे थांनाय सानावबो 5 बोसोराव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि एमएलएफोरा गोबां सिङारि जे गोरोबलायनानै एबा बे समाव एनडिएजों थाफानानै गोबां खामानिखौ मावदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो फैबाय थानाय समावबो सोलोंथाइनिफ्राय लानानै गोबां आयदाखौनो फैबाय थानाय समाव हाबा मावलांनो थाखाय थियारि होनानै दिनै 43 नं तामुलपुर सभानि जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै बिजाथिलाइखौ गथायबाय। हाबाफारियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ फोरमायथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। 43 नं तामुलपुर विधानसभा समष्टियाव आङो इउपिपिएल दोलोनि जानानै दिनै आंनि जि नमिनेशन फर्म बेवहाय आङो फाइल खालामबाय। जोंनि दोलोनि बयनिख्रुइबो जौसिन जोंनि दैदेनगिरि इउजि ब्रह्म मन्त्रि बिथां आरो जोंनि एमएलए जलेन दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव आरो जोंनि थांखिया बेनो जे बड'लेण्डआव जोङो जेरैबायदि गोजोनखौ गायसनबाय, जेरैबायदि मोजां मोनसे थासारि लाबोनो हाबाय, बेखौ अराय समनि थाखाय जोङो लांबाय थानांगोन। जोंहा जौगानायनि गोबां खामानि मावनांगौ दङ। बड'लेण्ड जेंना माखासे सुस्रांजाबाय, माखासे दाबो बाखि दङ, बेखौ जों सुस्रांनांगोन। आसामाव जोंहा सोलोंथाइनि जेंना सोलिबाय थायो, समाजारि जेंना, गोबां रोखोमनि जेंना जोंहा आसामाव दङ। बेखौ आसाम विधानसभायाव थांनानै इउपिपिएलनि जोंनि जायफोर एमएलए जागोन बियो बेवहाय जोङो मोजाङै जुजिनांगोन। थांनाय 5 बोसोराव जोंनि एमएलएफ्रा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सिरियै सरकारजों थाना खामानि मावदोंमोन। फैबाय थानाय समाव हारिखौ आरोबाव जौगाहोनांगौनि थाखाय जोंहा रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ। बेफोर खामानिखौ मावनो थाखाय इउपिपिएल हान्जा हिसाबै जों थियारि जादों। आरो दिनै जोंनि गोबां बिजाथिफ्रा क'क्राझाराव, चिराङाव, बाक्सायाव, उदालगुरियाव आरो तामुलपुराव जोङो दिनै नमिनेशन फर्म होदों। नेक्स्ट 23 माखासेया होगोन। आरो बड'लेण्डनि सिङाव 15 जि मासि दङ एसेम्ब्लिनि, बेयावहाय आरो बड'लेण्डनि बाहेरायाव मोनबा गासै 20 जि एसेम्ब्लि सिट, बेवहाय इउपिपिएल हान्जाया जोङो गोख्रोङैनो बाहागो लागोन। आरो बेवहाय आं फोथायो 10 निफ्राय 12 जोंनि एमएलएफ्रा देरहालांगोन। आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डजों लोगोसे सारा आसामनि जेंनाफोरखौ जोंनि एमएलएफ्रा आसाम एसेम्ब्लियाव थांनानै गोख्रोङै बेवहाय माखासे बाहागो लागोन आरो सुस्रांनो थाखाय नाजागोन।